ओंखाम लाना फैदों बाबामोना माइ हादों नालाय ओमफ्राय दिनै फास हादों आरो ओमफ्राय दिनै ओंखाम लाना फैबाय दुब्लियाव एसे सेयार खालामलायनोसै नोंथांमोना नायबाय थालांदो भिडिअखौ हेलौ लोगोफोर गासिबो फिन खेबसे बरायलायबाय आंनि सनजना ब्लग चेनेलाव स' गाइस दिनै जोंहा माइ हादों आरो लोगोफोर ओमफ्राय आं दा दुब्लियाव दंफैयो ओमफ्राय आं आइनो बाबानो ओंखाम लाना फैदों आरो लोगोफोर दुब्लियाव न'आव थांलाय फैलाय गोजान जायो नालाय ओंखायनो दुब्लियावनो लाना फैबाय लोगोफोर स' नोंथांमोनजों एसे सेयार खालामनानैसै बेखौनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम स'थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय आइमोना ओंखाम जाहैबाय ओमफ्राय आं दसे माइ हानोसै आरो लोगोफोर स' नायलांबाय थादो आंनि माइ हानायखौ रोंगोन रोङा नायफैदो माइ हानो थांसै आङो एसे माइ हाख्लांसै लोगोफोरनि माइ हानोसै आं गोजानाव थांबाय गोसोमसो जाबाय सान्दुं थाबालाय गोसोम जाखागोनानोखा गोसोम जाजानो गिलायलाय सोमरा हिन्जाव बायदि गैलालै सोमरा समेर दांनो फैदो नै दुब्लियाव ओमफ्राय समेरा बिराद गोसोम जाजानो गिगासिनो गोसोम जागोन होननानै ओमफ्राय न'आव थांलिंगासिनो बियो गोसोम जागोन सान्दुं गोसायाव थाला होननानै ओमफ्राय समेर हाय होनामा समेर हायोन लाजिसै माखौबा सल'फोर नै सान्दुङा बिराद गोसाखा ओमफ्राय माइया बेनिफ्राय बायावलागै आरो जोंहाना ओमफ्राय नै माइया मोनाखै ओमफ्राय थिबो दंबावो आरो लोगोफोर माला हाखांगोन मिन्थिया न'आवनो एसे हानो नागिरदों आरो लोगोफोर हानो मानसि मोनाखै नालाय बेनिखायनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ माबायदि जालाङो ओमफ्राय नै दा आं बाहाय माइ हाना लानि र' लोगोफोर रोङाबाबो एसे माइखौलाय हानो हायो ओमफ्रायो खानो रोङा आरो लोगोफोर स' ओमफ्राय दा हानि र' लोगोफोर बारबो बारदों सान्दुं गोसाबाबो बोथोरा मोजाङानो जादों स' लोगोफोर नायबाय थादो भिडिअखौ बिदिब्ला ओमफ्राय लोगोफोरनि आगसियासो हायो आरो लोगोफोर माने सेखा हमनाया आंना आगसियाथिंसो आरो लोगोफोर आगदाथिं आं हानो रोङा स' लोगोफोरनि
लोगोफोर न'आव माइखौ इमान हानो हाया आरो जोङो हाफेरा नालाय ओरैनो दसे हाबाय आरो लोगोफोर बिराद सान्दुंबो गोसा ओमफ्राय दा न'आव थांनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर दाथ' दैज्लां बोथोर नालाय मेसें बोथोर सफैबाय नालाय लोगोफोर हानाया माइ हानायानो जासिगोन आरो लोगोफोर दा स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर फोरा थांनोसै ओमफ्राय नै माइब्रा माइया मोनाखै जोंनिया लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ